हेलो दोस्तों, कैसे हो आप लोग। मेरी नई वीडियो में फिर से स्वागत है। आज मैं हमारी मंदिर में हूँ, रेनीखाटा आसराबारी में। इस साल भी हर साल की तरह बड़ी धूमधाम के साथ मनाया जा रहा है गुरु दर्शक सभा। आज आखिरी दिन है। गुरु दर्शक सभा में सभी लोग दूर दूर से गुरु का आशीर्वाद पाने के लिए आता है। तो दोस्तों, हमारे यहाँ गुरु दर्शक सभा कैसे मनाते हैं देखिए और मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए। खाने का दुकान वगैरह और प्राइमरी का कैंपिंग बहुत दूर दूर से आकर यहाँ पे कैंपिंग रहता है। और ये रहा हमारा प्राइमरी। दा जोंहा हाबाफारि बायदियै दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होनो थाखाय बिफागुरुनि जिउ जारिमिननिफ्राय बे संजाब गोथार संजाबखौ फरायनानै होनानै दिनैनि बे मेलखौ बेखेवनानै होनो थाखाय बिथोन होनायलाय आङो फरायथिनानै होनानै दिनै बे मेलखौ बेखेवनानै होनो थाखाय आखायाव लाबाय। बे आलासि सिनायथिनायनि गिबियावनो आङो जोंनिनो बे धोरोमखौ फोसाबफिननानै जोंखौ गियान बोसोन होबोनो हानाय जोंनिनो बिफागुरु आरो बिमागुरु सानैनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे बे समायना बुहुमखौ सोरजिनाय नुवाथारि आनान गसाइ बाथौ बोराइनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय। आलासि बा जोंनिनो दुलाराय अजित बाथौखौ जिउयै माहामै होनानै फोसाबफिननानै जोंखौ गियान बोसोन होबोनो हानाय, जोंनि जिउखौ बोखांनानै नैबेसिम लाबोनो हानाय जोंनि दुलाराय अजित बाथौनिनो गुरु बिफागुरु मानगोनां श्री अजित बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय आखायाव लाबाय। रोजा रोजा साबायखर थाबाय। सेथि बिमागुरु मुस्रिमा रश्मि बसुमतारी आइखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय थाबाय। नैथि बिमागुरु मुस्रिमा रत्नेश्वरी बसुमतारी आइखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय थाबाय। माने आयेननि खोथा थाबाय नालाय नङा होमबा। आयेनाव नोङो सिपाहिबाबो नोङो जानला मोनला आंनि जाथि फैदों आंनि फंबाय फैदों होननानै डाइरेक्टनो गनैबाबो जानाय नङा। ओंखायनो बे आयेननि थाखाय आयेनखौ बारनो हायाखै। बिथाङा खाथियावनो दङ, आं होनना बुंना लानो हायाखै। आयेन दं नालाय थिगानो जादों। खाफाल मोजां, डिउटि गोलैनायावनो प्राइज मोनदों। जय आफा बाथौ बोराइनि जय, जय आफा बाथौ बोराइनि जय। बाथौ बोराइ फुजायाव लाना बाथौनिनो धोरोम बिजाब आखायाव लाना
जाय बे मेथाइखौ खनदोंमोन बे मेथाइ खनगिरि बिथां मानगोनां उदिराम गयारिया बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै 300 रां होफैदों। बिथांमोना मोनदों दायो 3,550 रां। साबायखर थाबाय। आरोबाव जाहाथे आदैया मोजां मोजां धोरोमनि मुं लानानै मेथाइखौ लिरनो हाबावथों। जोंहा बेखिनियावनो माइल' दान बावगिरि बिथांमोना होगिरि बिथांमोना जोब्बाय। बेवहायनो संदो बे आसनाव जिरायदो बे आसनावनो दोनजानानै थादो बिनिफ्रायनो मोखां जाहरनानै नायहरदो जोंनि सिबिनायखौ आजावदो। दा गिबियावनो आं बुंनो सानदों बे आखल आखुखौ गावबागाव दाना लाबासो धर्म हाबनायनि गेजेराव जायो। गामियाव माबाफोर दाय जायोब्ला गावबागाव सोलियोब्ला गावबागाव खुलुमनांगोन। बेनिखायनो बे बुहुमाव बिश्व ब्रह्माण्डआव मानसिया मानसिखौ खुलुमाबा बेयाव उफाय गैया। दहाय खिन्थाबायना दाय जाब्लाबो गावबागावखौ खुलुमनांगौ। बे मानसि नङा बेयाव खुलुमबासो राय मोनो। आरो सोरबा खाना लाजायोब्ला हाखि उग्रिखौ खुलुमनांगोन बेबोथ' मानसि। ओंखायनो मानसिखौ खुलुमनांगोन। जाय जों मिथिनाय मिथियैनि गेजेराव बुंदों हे बिसोर मानसिखौ खुलुमोहाय होनगोन सोर मानसिखौ खुलुमफिननांगोन। हा खुलुमा माथो खुलुमनांगोन। जेरै स्कुल दं मास्टार जाय गथ'आ मास्टारखौ मानियो माने खुलुमो खुलुमनाय मानिनाया एखे। बे गथ'आ बे थुनलाइ बोसोर फरायोब्ला पास जागोन। ओंखायनो मानसिखौ खुलुमनांगौ नङाब्ला जाया। बे मास्टारखौ आं खुलुमा आंनि बोसोर लाना ओंखारोब्ला मा जागोन बे गथ'आ लेखा रोंनाय नङा। खिन्थु जाय मानसिया गुरुखौ मानियो मास्टार बुंनायखौ मानियो फरायो नंथारगौ बे गथ' पास जागोन। बेबादिनो ओंखायनो मानसियानो श्रेष्ठ
नुनो मोनै सुबुं नागिरनाथ' मोननाय नङा नुनो मोना जाहोन गैया नुनो मोनो जाहोन थायो दा बेफोरखौ बेले बेजे जालायदों बेखौ आं बुंदों आरो बेले बेजे जालाय नालाय बुरजा बुरजानो मानसिखौ खुलुमो हा मानसिखौ खुलुमो नुनो मोनो नुवाथाय नुनो मोना जाहोन गैया नुनोनो मोना जाहोन गैया नुनो मोनासो जाहोन थायो खिन्थु जोङो जाय प्रकृत जों बेखौसो खुलुमनांगौ मानसिखौ खुलुमो सद्गुरुखौ खुलुमनांगौ बेदिनो पृथिबियाव इसोरा मोनथाम शक्ति होदों प्राकृत प्रकृत अप्राकृत प्राकृत माने मिथिंगायारि आरो प्रकृत माने गुरु अप्राकृत माने नुवाथारि एसे गोसोआव लादो एसे सोलोंनांगौ जोंहा प्राकृत माने प्राकृतिक दंफां लाइफां प्रकृत माने गुरु अप्राकृत नुवाथारि होमबा जों मानो खुलुमखो सोरखौ खुलुमखो अप्राकृतखौ मानसिखौ आं मानो खुलुमखो बे मानसिखौ खुलुमनाया जाबाय बै नुवाथारि इसोरखौ मोननो मानसिखौ खुलुमब्ला नुवाथारि इसोरखौ मोननो हाया बे जाबाय प्रकृत गुरुआ आरो अप्राकृत माने नुवाथारि इसोर बेखौ मा ब्रह्म माने जिउ परम ब्रह्म आरो लोगोसे सिजौफ्राव जाथारखौ बुंदों सिजौ बिफां जाथार बिफाङा मोनसे प्राकृतिक बे दंफांखौ जों खुलुमा सिजौखौ जों खुलुमा जों साखि लादों इसोरखौ मोननो गुरुखौ मोननो थाखाय जों बे सिजौ बिफांफोरजों जों साखि लायो खुलुमो जोङो गुरुखौ खुलुमनायखौ बेरेखा साननाङा गुरुआ बिफानो गुरु गिबिथारावनो जों बिफाखौ साननांगोन बिमा आरो बिफाखौ जों मानिनांगौ बे सृष्टिकर्ता आरो बिमाया पालनकर्ता खांग्रा भगवान बिमाया बिफा सृष्टिकर्ता अख्रां आरो बिमाफोरनि खोथा खालामनांगौ मानिनांगोन बेखौ मानिबानो धोरोम जाबाय धोरोमा बेखौनो बुंदों जेरै बुंदों माने बिसिना कृष्ण इसोर दै होनदों रामा इसोर बेबो मानसि जोंनि ओंख्रि जायो जोंनि गुरुनि रायलायो बे आत्मायाव अप्राकृत बुस्थु बे गोथार जिउआ गुदि जिउआ जोंनाव हाबो बेजों रायलायो आरो बेजोंनो गियान होयो बेथ' इसोरनि खोथा बाथ्रा मोदायाबो बिदिनो मोदायाबो सासे हिनजावनाव सिख्लानाव सोरबा सेंग्रानाव हाबो गाग्रा माग्रा जाहोयो दौदिनावबो गोबाना थायो बेबायदिनो बे दौदि मोदाय रासि दौदिनिया मोदाय हमो जांख्रिग्रा जायो जांख्राव जायो बे मोदायलाय जों जाबाय सात्विक इसोरनि गुन दा बेनिखायनो जों गुरुखौ हमनांगोन जेरै सत्संग जे इसोरखौ खुलुमो मानसिफोरखौ जे बैष्णब कृष्णखौ खुलुमो मानसिखौ खुलुमो राम बेबो मानसिखौ खुलुमो बुजिदों बुजियाखैथाय खिन्थु नोंसोर बुजिबानो जाबाय मानो होनदों बेबायदिसो जे दहाय इसोरजों फोरमायनायाव एसे थाल ला सात्र सात्रिया मानसिखौ खुलुमाब्ला बै नुनो मोनै सरस्वतीखौ नागिरबा फेल जायो फेल जायो बे सरस्वतीथ' फोरोङाना खिन्थु जाय सात्र सात्रिया मास्टारखौ मानियोबा खुलुमोब्ला फरायोब्ला बे पास जागोन मास्टार देरसिन जागोन दाबो सोरबा साबसिन एम ए पास खालामोब्ला बे सासेनि थाखाय एडमिसन 50,000 हरगोन 50,000 दाहार मोनदोंबाबो हरथारगोन आङो गोसो होना फराय दे बयबो गोसो होना फराय बे लेखानो नोंसोर गोजौआव थिखांबोगोन गोजौआव थिखांबोगोन लेखा फरायथारनांगौ हिनजाव हौवानि बाथ्रा गैया द्रौपदी मुर्मुआ नुवाखै हिनजाव बेनो भारतनि सासे बिराद माबा मदि सरकारा मानिनांगौ बेनि खोथाखौ प्रेसिडेन्ट नालाय दा माबा दं प्रेसिडेन्ट रुल खालामो ना सब रायजोआव बेबादिनो सक्ति सोरबा PhD फरायोब्ला धोरोमनि बाथ्रायाव गोरों जागोन फरायथार दे फोरोंथार उन्दैनिफ्राय हुदा खालामना हो हुदायानो जोंनि सम्पति असे धोन दे आंबो मेंबाय देहा थिग गैयालै आं गसंनो हाया गोसोआव लादो गावबागाव आखुथियाव लांबाय था आरज खालामबाय था रोंगोन आरो जोंनि जिउनि सह सोलेरनि सिङाव थानाय मैलाखौ खोमोरग्राया बे आखुथि जानो माने मन्दिराव
हासारनि मन्दिरनि जोंनि आखुथिलियाव बे मोनसे लैथो बे लैथोआव दुगैयोब्ला मा जागोन जों गोथारै जागोन आरो बेखौ दुगैनो थाखायनो नोंथांमोननि गुरुआ आं एबा मिसिनु एबा बुथुआ अजितआ हांख्रायदों बाव दुगैनो थिनदों बाव दुगैबा जों बे मोनसे सोरगोनि लामा बे आखुथिलियाव सोरगोनि लामाथार माने आखु गोनां जाबाय दिनैसो आखु मोजां नङाबा सोरगो मोना दा बेनो जे सनाफोर दिनैनिफ्राय जोब्बाय आङो आशीर्बाद होनो गोसो जाबाय नामाखौथ' दिनैनि सभायाव गेवलां मेलाव गरदस सभायाव मोजां राव खोनासंनो थाखाय हांखो जालायनानै दाउ दाहाखौ नागारनानै नोंथांमोना फैदों मानो गोदै गोथाव मोनसे अमृत गियान बोसोन मोननो फैदों दा बेखिनिखौ आङो होबाय बिदिनो गोजोनदों इसोरा नोंसोरखौ अनथों आरो अननानै मोजां बिगोमा जाथों आं बेखिनिखौनो इसोरनिसिम लिरनानै गोसो गोथारै बोर होबाय गावनि गोसो गोरबोजों खामायनानै सोलोंनानै जोङो दानि इयुन गथ' हिन्जावानो जा हौवायानो जा जोंहा आब्रुथि गोनां सोलोंथाइ आब्रुथि गोनां इसोरखौ फोथायनाय आब्रुथि गोनां समाज दैदेननाय आब्रुथि गोनां इयुन जोलैखौ गोरों गोरा खालामनाया जोंनि थाखाय नेनानै थानायनि सम गैला दा बेनिखायनो जोङो गावखौ बोखांनायाव न'खरनि मोजांखौ मावनायाव समखौ बाहायनो रोंनांसिगोन मानोना इसोरनि अननायखौ नुवा नों गोसो होसारनानै इसोरखौ फोथायसारोबा नोंनि ब्रेनाव नोंनि गुदियाव साया माया गोसोखांनानै नोंनि गथ' गथाय मोजां जानाय धन सम्पति बारायनाय नोंनि मावनो लुबैनाय नोंनि खामानि मावनाय साया माया गासैबो जाफुंलांगोन होननानै नोंसिनि गुरुआ बुंदों जाय फिसाफ्रा फोथायसारदों फिथाइखौबो मोनदों होननानै जोंनि भक्तनि गेजेरावनो फोरमायग्रा दङ दा